गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो नैबे चेनेलनि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आर'नाइ जासिग्रोबाय। आच्चा थांनाय मोनायाव नैबे जोंहा आदै सोमब्ला जिबखै जायो आं बेहाय। दा बे हरनि 1:30 बाजियाव आरोखि हाग्रानि मैदेरा फैनानै नैबे न' बेनिफ्राय माइ गय बेनिफ्राय थालिर बिदिनो औवा बिदि जाफैनानै माने नस्थ' खालामबाय। लोगोसे नैबे न'खौ नारफायनानै मानसिया उन्दुना थादोंमोन बेयावनो न'आ बायनानै इथा एसेयावनो माथायाव नांसैमोन। खुनुरुखुम माने जिउखौ रैखा खालामनो हानाय बायदि जादों आरोखि। दा बेबायदिनो जोंनि गामियावहाय थांनाय मेसेङावबो माइ हाफुबाय थानाय समाव फसन नार्जारी होननाय सासे 35 बोसोरसोनि बैसोनि मानसिखौ माने माइ बारावनो नेनायाव माने गाथारनानै गालांदोंमोन। थिग बेबायदिनो नै दिनैबो बे घटनायानो जानोसैमोन। दा बेनिखायनो जोंनि गामियाव बिदि जाफ्लेबाय थानाया दिनैनिल' बाथ्रा नङा, सिगांनिफ्रायनो जाबाय थायो। दा आबादारिफ्रा बेखौ लानानै माने एसे जिंगायाव दङ आरोखि। थारमाने नैबे गायबाय थानाय माइयाबो दा गायदोंसो, दिनै पहरा होनो हायाबा गाबोन गायनाय बायदिल' जागोन नामा। दानो जुदि बेबायदि न' बां सिफायनाय मानसि दुमसि बुथारनो नागिरनाय जुदि जाबाय थायोब्ला हयथ' गायनाय माइफ्राखौ मोनजानाय नङा नामा बेबायदि सिन्था खालामलायनाया दं आरो। दा ओंखायनो थांनाय बै समाव जेब्ला मानसि बुथारदोंमोन बै समाव जोंहा जोंनिनो फरेस्ट EM सारा माने जोंनो फिनिशिंनि बाथ्रा बुंलांदोंमोन। फेन्सिं जे सलार फेन्सिं होनानै मैदेरनि प्रटेक्शन होनायनि बे खोथा बुंलांदोंमोन। ओमफ्राय जाय होनलांनाय बायदि कन्ट्रेक्टरखौ मानाव गेदेर सारा माने होदोंमोन, नाथाय कन्ट्रेक्टरा दिनैसिम बे खामानिखौ मावफुंना होआखै। जाहाथे माने आङो फरेस्टनि सासे EM मानाव गेदेर रन्जित सारनाव बेखौनो गुरै खावलायनो सानो जे दायथ' मोननाय जे कन्ट्रेक्टर बेखौ गोख्रैनो जाहाथे थिननानै नैबे गामिखौ नाम्बार 2 कुसुं दैसा सान्तिपुर VCDCनि आन्दाराव थानाय नाम्बार 2 कुसुं दैसा बे गामिखौ जाहाथे रैखा खालामनो हायो। लोगोसे बे खाथि खाला ओनसोलनि बेखौ रैखा खालामनायजों लोगोसे खाथि खाला ओनसोलनि गामिफ्राबो रैखा मोनो। आं बेखिनिखौ खावलायनो सानो। मैदेरा ओरैनो हालोबो फैयो मालाबा, खिन्थु नैबे सिफायनाया मासेल'मोन आरोखि, एकदमबारे गिदिरखा मासेनो। होबाबो खारा, माने मानसिखौसो उल्था आक्रमण खालामनो नागिरो आरोखि। दाख्लैबो नै बारा गोबाव जायाखै खबारि बसुमतारी होननाय बै साहा बिदिनो सरकारि मोननाय IY न'खौ नारख्लायखांबाय। आरो नै दिनैनि बेलायावथ' नैबे आदै सोमब्ला मुसाहारि, लोगोसे बै साहाथिं गंनै दंबावो, बिसन बसुमतारी लोगोसे जारौ नार्जारी। जारौ नार्जारीनियाथ' ओंखाम संग्रा न'खौ कमप्लिटलि डेमेज खालामजोब्बाय। लोगोसे उन्दुग्रा न'खौबो हाफ डेमेजआनोसै आरोखि, गावग्राजोबखाबाय। दा बेहा जारौ नार्जारी हिसाबै माने फिसाय गैया, बेहा रान्दिसो, गथ' फरायनाय दङ। दा खोब जार्लायाव थागोन। बेखौ जोङो माने गामिनि जानानै माने सरकारनिसिम बेखौ मोनसे अनुरद खालामो आरोखि, जाहाथे माने इमिडियेटलि एक्सन लानानै माबा मोनसे राहा खालामना होयो रान्दि हिसाबै। बेखिनि आरोखि। 2थासो जाबायमोन, 2थासो जानाय टाइमाव, औ हरनि 2थासो जानाय टाइमाव थालिर जादोंमोन। थालिर जानानै माबोरै जाखो जोंथ' मिन्थियाखै, उन्दुलांनाया गोदो उन्दुलांबाय दा अखा हानायनि खोथा। ओमफ्राय बे न'खौ सिफायफैदों आरो गामिनो। न'खौ सिफायनाय खोनाबाय नालाय जोङो खारबाय ओंखारनानै। औ बावनो उन्दुनानै दंमोन। बिदि जादों आरो। थाल मोनाबा जों खार'नाबा हालामोन, थाल मोननानै खार'नो हादों आरो। सालायगौ आरो मासेल'। मा खहा खालामलांखो? माइ जाबाय, ओमफ्राय थालिर बिफां गय बिदिफ्रासो खहा जाबाय आरो। सिफायबाय। सरकारनि मोननाय नंमोन ना बियो? औ सरकारनिसो। दाथ' एकदम बायजोब्बाय। बहाथो उन्दुनो सानखो? बिदिनोसै, बे ओंखाम संग्राफ्रावनो उन्दुनानै थानोसै खुनुरुखुम।
नोंथाङानो बिराद खहा जाबाय न' बां बायजोब्बाय सरकारनाव माबाफोर खावलायगोन नामा नोंथाङा खावलायनाया बे न'खौ बानायनानै होबानो जायोलै बेफोरबायदि बानायनाय होबानो आंबो बेखौनो गोजोननाय थागोन नोंथांमोननि गामियाव बिदि जाबाय थायो नामा जाखायो दाख्लैबो ओरै साहा मानसि सासे बुथारदों आरो जों गामियावनो बेबायदि जादों आरो नै मैयानि जाथाय जानायाबो न'नै ना न'थाम जाबाय न'थाम जाबाय ना न'थाम जाबाय बेबायदि जागासिनो आरो जों गामियाव जेने जेने खारग'नो हादों आरो खारग'नो हादों खुनुरुखुम